बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोआव गासैखौबो बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जोङो सोंनाय बिदां 3.2 निनो 7 नाम्बारखौ बानायगोन। थांनाय थाखोआव जोङो 3.2 नि 6 सिम बानायदोंमोन। जुदि सिगांनि थाखोफोरनि भिडिअफोरखौ नायाखैब्ला आरो बेफोरनि भिडिअखौ नायनोब्लाथाय नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनाव आं बैफोर भिडिअफोरनि लिंकखौ होना दोनदों। बैफोर लिंकजों सिगांनि भिडिअफोरखौ नायनो हागोन। दा जों नैबे थाखोखौ जागायलांनि। बेयाव मा दङ? जोंना सोंथिया दं x माइनास y प्लास 1 इक्वल्स टु 0 आरो 3x प्लास 2y माइनास 12 इक्वल्स टु 0 समानथायनि बोसावगारि आखि होनना बुंदो। बेफोर हांखोफोर आरो x गुदि हांखोजों सोमजिनाय आखान्थि 3नि थिखिनि बिन्दोफोरनि थावनाय बिसानखौ दिहुन आरो आखान्थि 3नि दब्लायखौ दागो हो होनना बुंदों। अब्लाथाय ओरैबायदि जागोन, जोंना नैयाव मोननै समानथाय थायो, x माइनास y प्लास 1 आरो मोनसे 3x प्लास 2y माइनास 12 इक्वल्स टु 0 ना। जेब्ला जों नैबे समानथायनिफ्राय मोनसे टेबल बानायनानै ग्राफ बोगोन, माबा मोनसे ग्राफ बिदि मोनगोन आरो जों। ओमफ्राय गुबुन मोनसे आरो नै मोनसे जेब्ला ग्राफ बोगोन ना, अब्लाथाय इदि मोनसे ग्राफ मोनगोन जों। होमबाथाय मा मोनगोन आरो नैयाव जितु x गुदिया नैबे y गुदि हांखो थागोनथ', ओरै y गुदि हांखो थागोन आरो ओरैहाय x गुदि हांखो इदि थागोन। इदि x गुदि हांखो मोनसे थागोन। जेनेबा इयाव नङाबाबो अबेबा खिनियाव x गुदि हांखो थागोन आरो मोनसे। हमना ला नै खिनियावनो थाबाय आरो मोनसे। नैबे x देस x इयाव मा जागोन? नैबे x गुदि हांखो इयाव होनना बुङोना x गुदि हांखोजों नैबे x गुदि हांखो आरो ग्राफ दं नैजों, हमना लायो PQ नैबे RS आरो अब्लाथाय मा जागोन? मोनसे आखान्थि 3 सोमजिगोन। नैबे आखान्थि 3 जे सोमजिगोन ना, बे आखान्थि 3खौ मा खालामनो होदो? जोंखौ इदि सिन होनो होदो। सिन होनायजों लोगोसे आरो इनि दब्लायथिखौबो दिहुननांगौ। थिखिनि दब्लायथि नङा, थिखिनि बिन्दोखौ दिहुननांगौ जोंनो। नैबे जेनेबा नैबे थिखिनि नै दानस'लायनाय मोनसे बिन्दो ना, इखौ A होबाय। जेनेबा नैबे हमना ला B जाबाय, नैबे C जाबाय। A बिन्दोआ मा, नै B बिन्दोआ मा, C बिन्दोआ मा, बेखौ जों दिहुननांगौ आरो। अब्लानिया जों दा माखो गिबियावनो जोङो ग्राफखौ बोनो थाखाय नै बे मोननै समानथायखौ बाहायनि टेबोलखौ बानायना लाग्रोन जोङो। अब्लाथाय बेफोरबायदि होनदो सोंथिया। दा जोङो मा होनाय दं इखौ लानि, समानथायखौ होनाय दं। जोंनो दिनै बेखौ x माइनास y प्लास 1 इक्वल्स टु 0। जोंनो मा खालामनांगौ? टेबोल मोनसे बानायनांगौ नालाय y खौ हारसिं खालामनांगौ। y आ माइनास नालाय ओजा हर, होमबाथाय प्लास जाहैगोन इयो। x थाबाय ओमफ्राय प्लास 1 थाबाय ना, ओमफ्राय माइनास y इखि थांबा प्लास y जाहैबाय। नांगौ जायो उल्थाय नाला, y इक्वल्स टु मा x प्लास 1 जाहैबाय। y खौ ओजा लाबाय, x प्लास 1 खौ इखि लांबाय। अब्लाथाय मोनसे टेबोल जों बानायनो हाबाय आरो बेनिफ्राय। जेनेबा इयो x नैबे y। जोङो x नि मानखौ जोंनि गोसो बायदि लागोन, ओमफ्राय y आ फैबाय थागोन नैबे समानथाय मथे। जोंना समानथायाव मा दङ? y इक्वल्स टु x प्लास 1। जेनेबा जों x खौ जुदि 0 लायोबा मा फैगोन? नै x खौ 0 लाबाय आरो x खौ 0 लाबाथाय मा फैगोन? 0 प्लास 1 बेसाखौ 1 आनो जाहैबाय। थिग बिदिनो हमना ला जोङो x खौ जायखिजाया 1 2 3 माबा मोनसे ला, जेनेबा माइनास 1 खौ लाबाय आं इयाव। माइनास 1 लाबाय आरो अब्लाथाय माइनास 1 खौ लायोब्लाथाय मा जागोन? जुदि जों माइनास 1 लायो होमबाथाय नायनि जों y इक्वल्स टु ना मा जागोन? माइनास मामोन? x प्लास 1 खामोन नैबे। x नि जायगायाव मा लादो जों? माइनास 1 लादो प्लास 1 बेसाखौ 0 थामहिनबा इयो 0 जाहैबाय आरो। एबार नेक्स्ट मोनसे समानथाय जिलानि नै मोनसे समानथायखौ बाहायबाय, एबार इसे मोनसे समानथायखौ आरो होननानै ला इखो। आरो मा दं? 3x प्लास 2y 3x प्लास 2y 3x प्लास 2y माइनास 12 इज इक्वल्स टु 0। अब्लानिया जों इयाव मा लागोन? y खौ हारसिं खालामगोन, 2y खौ लाखिना दोनगोन। माइनास 12 आ जों थांबा प्लास 12, ओमफ्राय 3x आ जों थांबा माइनास 3x। जों मा खालामगोन इयाव? y खौ लाखिना होगोन। y लाखिना होबा 2 आ आगदानिखौ रानहैगोन आरो। y खौ लाखिना होबाय, 2 आ रानहैलायबाय ओजानिखौ 12 माइनास 3x खौ 12 माइनास 3x। अब्लाथाय जों नायनि मा फैयो? y थाबाय। आदसा जियानो जा, जों टेबोलखौ बानायनोसै। एबार बी नाम्बार टेबोल जेनेबा इयो
एक्स वाइ अब्ला एक्सखौ जोङो जोंनि बायदि लागोन आरो जेनेबा हमना ला आङो एक्सखौ 0 लाबाय अब्लाथाय वाइआ सोरनि मथे फैगोन नै मोनसे समानथाय मथे फैगोन आरो वाइ इक्वाल्स टु नै मोनसे समानथाय मथे फैबाय थागोन मा वाइ इक्वाल्स टु 12 माइनास 3x डिभाइडेड बाय मा दङ 2 दं आरो अब्लाथाय नायगोन जों एक्सखौ लाथिख'बा मा जायो 12 माइनास 3 इन्टु एक्सआ 0 बेयो 2 12 थाबाय माइनास 3 इन्टु 0 0 डिभाइडेड बाय 2 12 माइनास 0 12 ओमफ्राय डिभाइडेड बाय 2 बे जागोन 6 अब्लाथाय 6 जाबाय नेक्स्टआव जोङो नैबेयाव एक्सनि मानखौ गुबुन मोनसे लालायनि मा लानो हमना लाबाय 4 लाबाय एक्सखौ 4 लायोबाथाय मा फैयो नायनि जों नैयाव एक्सनि जायगायाव 4 फज'ना हो 12 थाबाय माइनास 3 इन्टु एक्सनि जायगायाव 4 लादो जों 2 12 थाबाय माइनास 3 इन्टु 4 12 डिभाइडेड बाय मा दं 2 12 माइनास 12 गोजौआव 0 डिभाइडेड बाय 2 बे जाखो 2 जो 0 नाम्बार 0 थामहिनबा इयाव मा फैबाय 0 फैबाय आरो अब्लाथाय जोङो ए आरो बि टेबोल मोननैखौ मोनबाय दा ए आरो बि टेबोलनिफ्राय जोङो ग्राफखौ बोना होगोन आरो दा आङो ग्राफखौ बोनो थाखाय इयाव जे टेबोल मोननै बानायखाबाय जों बे टेबोल मोननैखौ आं नैबे साइडआव बोनानै दोनखानि उनाव बाहायनांगोन जों ग्राफआव फज'नो थाखाय दा आङो टेबोल 1 आरो टेबोल ए नैबेखौ इयाव आखिना लाबाय आं 0 1 1 0 खौ नै माइनास 1 0 खौ ओमफ्राय नैबे बि नाम्बार टेबोल 0 6 4 0 0 6 4 0 इयाव बोना दोनथ'बाय दा एबार आं मा खालामगोन ग्राफआव फज'नो हागोन इखिनि बिन्दोखौ दा आं ग्राफखौ आखिलांसै दा आङो ग्राफ बेलायाव नैबे टेबोल ए आरो टेबोल बिनिफ्राय बिन्दोफोरखौ फज'नि आरो बेनि थाखाय जों मा लानांगोन एक्स गुदि आंखो आरो वाइ गुदि आंखोखौ लानांगोन दा आं एक्स गुदि आंखोखौ लानि बे जाबाय एक्स गुदि आंखो एक्स डेस नैबे जाबाय एक्स एबार वाइ खौ लानि वाइ गुदि आंखो वाइ गायखे वाइ डेस नैबे जाबाय अ गुदि बिन्दो बियो अब्लाथाय दा ए नाम्बार टेबोलनिफ्राय जों फज'नानै 0 1 माने एक्सआ 0 वाइआ 1 एक्सआ 0 बाथाय ओजोंहाबो थाङा नैबेयावनो थायो एक्सआ 0 बाथाय वाइआ 1 वाइआ प्लास 1 बाथाय बोजा थांगोन गोजौखै से थांगोन नैयाव आरो मोनसे खोथा आं इयाव मोनसेखौ मख'ना होखानि आं बेसे खारगोन इयाव जे मोनसे फिसा बर्गआव आं बेसे खारगोन से सान गुदि खारगोन बेखायनो आं लिरगोन मोनसे फिसा बर्ग समान से सान गुदि बेखौ आङो मा लिरबाय जखा सेवारि लिरबाय स्केल माने मा जे मोनसे फिसा बर्ग समान से सान गुदि आं से सान गुदि खारगोन सेयावनो ओमफ्राय जायफोरा ग्राफआव आखियो जेराव माने नै बेनिफ्राय बेलागिन 10टा फिसा बर्ग दं मा लिरनांगोन इयाव मोन 10 फिसा बर्ग समान से सान गुदि लिरनांगोन जायफोर ओरैबायदि ग्राफ बहियाव आखिगोन जेराव माने बेनिफ्राय बेलागिन मोन 5 फिसा बर्ग दङ बिसोर लिरनांगोन मा मोन 5 फिसा बर्ग समान से सान गुदि आं इयाव मोनसेयावनो से खारगोन दा आंना मा होबाय आं 0 1 खौ फज'बाय 0 एक्सआ 0 माने इयावनो थाबाय ओजाबो गैया ओजोबो थाङा इयावनो थाबाय वाइआ 1 माने नैयाव मोनफैबाय बे जाबाय 0 1 नैबे 0 1 आङो इखौ लिरना होनि नैयावनो लिरना होनि आं 0 1 बिन्दोआ बियो 0 1 बे बिन्दो नामा 0 1 ओमफ्राय मोनसे जाबाय माइनास 1 0 माइनास 1 0 बाथाय एक्सआ माइनास 1 बाथाय आगसिथिं फैगोन नै से फैबाय माइनास 1 नालाय से फैबाय आगसिथिं ओमफ्राय वाइआ 0 बाथाय मा गोजौखैबो थाङा गाहायबो थाङा थामहिनबा बेयावनो थाफिनबाय आरो थामहिनबा नै जाहैबाय मा बिन्दो बे जाबाय माइनास 1 0 आं बेखौ लिरना होनि खाथियाव बे जाबाय माइनास 1 0 नैबे बिन्दोआ माइनास 1 0 दा नै 0 1 आरो माइनास 1 0 इ मोननै बिन्दोखौ ए नाम्बार टेबोलनिफ्राय मोनदों नालाय जों इखौ मा खालामनांसिगोन स्केलजों फोनांजाबनांसिगोन आरो
जोङो स्केलजों फोनांजाबना बाय मोननै बिन्दोखौ बेखौ जों फोनांजाबबाय फोनांजाबनानै माबा मोनसे नाम होगोन इखो जेनेबा पि किउ खौनो होबाय आं पि नैबे जाबाय किउ आबार नेक्स्ट मोनसे बि नाम्बार टेबलनिफ्राय फै मा दं 0 6 0 आरो 6 एक्सआ 0 एक्सआ 0 बा वाइआ 6 होमबा एक्सआ 0 नालाय नैबेयावनो थागोन एक्सआ आगदाबो थाङा आगसिबो थाङा नैयावनो 0 x 0 ओमफ्राय वाइआ 6 नालाय गोजौखै 6 थांगोन 1 2 3 4 5 6 नैबे जों मा जाबायो 0 6 0 6 नैबे बिन्दो नामा 0 6 आरो मोनसे बिन्दो मा दं 4 0 4 बाथाय एक्सआ 4 नालाय ओजोंआ मोनब्रै थांगोन इयो 0 थ' 1 2 3 4 ओमफ्राय वाइआ 0 वाइ 0 बाथाय मा गोजौबो थाङा गाहायबो थाङा नैबेयावनो थाफिनबाय थामहिनबा बे जाबाय जोंना 4 0 4 0 अब्लानिया जोङो नैबे 0 6 आरो 4 0 खौ नैबे बि नाम्बार टेबलनिफ्राय मोनदों नालाय इ मोननैखौ फोनांजाबना होनांगोन जों इ मोननैखौ फोनांजाबना होगोन ओरैबायदि फोनांजाबना मोनसे ग्राफ मोनगोन जों माने मा नैबे आर नैबे जाबाय एस अब्लानिया जोंना पि किउ जो आर एस जो मोननै बोसावगारि जायखौ जोङो नैबे ए आरो बि निफ्राय ए नाम्बार टेबल बि नाम्बार टेबलनिफ्राय मोनबाय पि किउ खौ मोनबाय ए नाम्बार टेबलनिफ्राय आर एस खौ मोनबाय बि नाम्बार टेबलनिफ्राय दा बे मोननै ग्राफआ नैबे पि किउ आरो आर एस आ अबेयाव दानस'लायदो नै मोनसे बिन्दोआव दानस'लायदो नै बिन्दोआव दा दानस'लायनाय बिन्दोआ मा इखौ जों लिरखानि खाथियाव अबे बिन्दोआव दानस'लायखो इसोरो इ बिन्दोखौ जों साननि नैनिफ्राय सानो नालाय ओजों आगदाखै थांग्रोदो 1 2 थांग्रोदो ना ओमफ्राय गोजौखै बेसे थांखो 1 2 3 थामहिनबा आगदाखै 2 थांदो नालाय 1 2 थांदो नालाय एक्सनि माना बेसे 2 आरो गोजौखै बेसे थांदो 1 2 3 नालाय बेसे 3 2 3 इ बिन्दोनि नामा दानस'लायनाय बिन्दोआ बेसे 2 3 माबायदि नैबे 0 नालाय ना 1 2 इ 2 जाबाय आरो गोजौखै 1 2 3 थामहिनबा इ लाथिख' 1 2 1 2 3 2 3 इ जाहैबाय बेनिखायनो जोंहा दा होनदोंमोन नालाय सोंथिया होनना बुंदो जे इनि थिखिनि बिन्दोफोरखौ दिहुननांगौ मोनसे आखान्थिथाम जाय सोमजिबाय आं नैखौ नैयाव लिरना होदो 0 1 नैबे बिन्दोखौ आं इयाव लिराबालासिनो इयाव लिरहैदो 0 1 0 1 अब्ला नायनि जों नाय जोंना सोंथिया ओरैबायदि होनदो जे मोनसे आखान्थिथाम सोमजिगोन होनदो नैबे पि किउ आरो आर एस बोसावगारिया जेराव दानस'लायदो ओमफ्राय नैबे एक्स गुदि हांखोजों एक्स गुदि हांखोआ नैयाव दानस'दो इयाव दानस'दो ना बोसावगारि जोंनिया अब्लानिया इयाव मोनसे आखान्थिथाम सोमजिदो बै आखान्थिथामाव बे नै मोनसे थिखिनि बिन्दो नै मोनसे थिखिनि बिन्दो नै मोनसे थिखिनि बिन्दो ग्राफ मोननैयाव दानस'लायदो आरो एक्स गुदि हांखोखौ नै बिन्दोआव दानदो नै बिन्दोआव दानदो दा नै बिन्दोआ मा नै थिखिनि बिन्दोआ 2 3 नै बिन्दोआ मा इयो इ मोनसेया -1 0 आरो नै मोनसे बिन्दोआ मा 4 0 अखौ बोरैबा नुदो आं नैजा लिरना होदो नैयाव लिरना होदो अखौ ना अब्लानिया जोंहा बे आखान्थिथाम जे सोमजिबाय बे आखान्थिथामखौ जों नांगौ जायो माबा मोनसे नाम होनो हागौ आरो जेन'बा एम एल एम एन ओरै नाम होबाय नै बिन्दोखौ नै थिखिनि बिन्दोखौ जों एल नाम होबाय नै मोनसे थिखिनि बिन्दोखौ एम होबाय आरो नै मोनसे थिखिनि बिन्दोखौ जोङो एन होबाय आरो एन थामहिनबा जोंहा जाय आखान्थिथाम सोमजिनांगौ इ जाबाय मा एल एम एन बोसावगारि दोंनैजों दानस'लायदों आरो एक्स गुदि हांखोखौ दानस'नानै सोमजिनाय नैबे आखान्थिथाम एल एम एन आखान्थिथामनि थिखिनि बिन्दोफोरा मा एल निया मा थिखिनि बिन्दोआ 2 3 ओमफ्राय एम निया मा -1 0 आरो एन निया मा 4 0 अब्लाथाय इ मोनथामखौ जोंखौ दिहुननो होदोंमोन जों दिहुनबाय आरो लोगोसे मा होनदों आखान्थिथाम दब्लायखौ दागो हो इ आखान्थिथाम जाय सोमजिदो इखौ दागो होनो दो दागो होनोबाथाय नै एल एम एन नै मोनसे आखान्थिथाम नालाय इखौ जों दागो होनोसै नै बेखौ जोङो दागो होबाय आरो ओरैहाय इ
इ मोनसे आखान्थिथाम बेखौ दागो होबाय जों बिदि गतिके बेखिनियानोमोन जोंहा दिहुननो गोनाङा नैदिबो होबावबाय आं नांगौ जायो आखान्थिथामखौ एलिमेन्टखौ जोङो दागो होबाय आरो बे दागो होनायखिनियानो आखिनो गोनां आखान्थिथाममोन सावगारियाव दिहुननो गोनां आखान्थिथाम दा जों बोरै आखिखो बोरै लाखो बेखौ जोङो नैयाव एसेमान बुजायनानै लिरना होगोन जों अबे टेबोलनिफ्राय बोरैहाय आखिखो आरो बोरैहाय आखान्थिथामखौ मोनखो मा नाम दोनखो बेफोरखौ जोङो थिखिनि बिन्दोफोरा मा बेफोरखौबो लिरना होगोन साइडआव दा जोङो सावगारिखौ बोरै आखिदोंमोन बोरै आखान्थिथामखौ मोनदों नैयाव लिरना होबाय जों सावगारि बेलायाव संलाय एनिफ्राय 0 1 आरो -1 0 बिन्दोफोरखौ फज'ना PQ सावगारिखौ मोननाय जाबाय संलाय बिनिफ्राय 0 6 आरो 4 0 बिन्दोफोरखौ फज'ना RS सावगारिखौ मोननाय जाबाय PQ आरो RS सावगारि दोंनैया गावजों गाव L 2 3 माने नैबे L 2 3 खोन्दो बिन्दोआव दानस'लायदों PQ सावगारि X गुदि हांखोखौ M -0 नैबे M बिन्दो -1 0 आव आरो RS सावगारिया X गुदि हांखो N 4 0 नैबे RS आबो दानस'दो X गुदि हांखोखौ N आव इमा 4 0 बेखौनो लिरदो जों आव दानस'दों बेनिखायनो दिहुन गोनां आखान्थिथाम LMN नि थिखिनि बिन्दोफोरा नैबे LMN मोनसे आखान्थिथाम जे बेखौनो जों आखिनो दिहुननो दंमोन नालाय बिनि थिखिनि बिन्दोफोरखौ दिहुननो दंमोन ना बेखायनो जों लिरना होदो L ना बेसे नै L आ 2 3 नै L ना 2 3 M निया बेसे -1 0 M -1 0 आरो N 4 0 नैबे N आ मा 4 0 आरो अब्लानिया जों गासैखौबो दिहुनबाय याव दागो होनो होदोंमोन दागोखौबो जों होखाबाय सिन होखाबाय एलिमेन्ट आखान्थिथामखौ आरो बेखिनिखौनो जोंखौ खालामनो होदोंमोन 7 नाम्बारनिया आरो बेजों लोगोसे नैबे 7 नाम्बारनि गासैबो माबाया सोंथिनि गासै सल्युशना जोब्बाय आरो बे जोबनाय लोगो लोगोनो जोंहा 3.2 आव मोनसेबो आरो सोंथि गैलिया स' 3.2 आबो बेखिनियावनो जोब्बाय आरो 3.2 जोबनायजों लोगोसे दिनैनि थाखोखौबो आङो बेखिनियावनो दोनथ'बाय गासैखौबो खेबसे फिन साबायखर बावनानै आङो दिनैनि थाखोखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों